खारजोब्बायसो नामा? गारि दङ। गारि खारदों। हेलौ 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 रमा मेदाम अफानि मेदाम थेंक इउ ओमफ्राय MMB सफैनो हादोंमोन दै। बोरोहै माब्र'नो थेंक इउ। हा गल गलसो जाबावो नामा? गय दांग्रा होआमोनथाय आङो। जाहैसिगोन आरो अन रुमा मेदाम अन थेंक इउ। सोर सोर हाबफैयामोनथाय। फात्ता गैला। सोर सोर हाबफैयामोनथाय। थेंक इउ थेंक इउ अफानि मेदाम रमा मेदाम थेंक इउ सो माच। आर'थि होनदों टाउनावसो सालायदों आयौ टाउनावबा होंगो दोंगो जाया बे ओमफ्राय मानोथो खमाव होनबाय थादों अनल' दोनबानो जायोना। आं 11:50 बा ओंखारगोन आदसा आंनाबो जाहैखासिगोनदां होमबा। MB अके थेंक इउ रथि अन बे भाइरालफ्रासो गासिबो जमा जाजोब्बाय भिउसआ बोरै जाबावनांगौ जाखो। आं फुरा 1K खालामनानै LB खौनो दिनाव खनसेल' होफिनसैलै नांला आंनो भाइरेलखौ। मालायनाव बेरायलाबाय थानोसां हाजिरा मावनोसैलाय। आर'थि अन थेंक इउ। दानानै थांनो हालानो। उन्दैयानो थांफादोंसोबा नानियानो लुबैदों। बबाव थांदों माइरं दैदों ना मादों?
जानानै थांखागोनबा आं जाखांनानै माबे जाखांनानै थांखागोनबा मा होनखो दहाय फुङाव थांना मायो थांदोसो होननाया आंसो थांला मानसि गैया नों आंनि 50 थाखाखौ लादों आंलाय मा नोंनि 50 थाखाखौ लालाबायनांगौ जानला मोनला माथो गैया नोंनि फैसाखौलाय मानो नांनो दांलाबायनोसै आंलाय आं 50 थाखा मारै सिखावना लांखो गैलाथ' Roma on thank you 500मोन औ मैया गारियाव हरदों Nufani madam on thank you so much जालायबाय माथो गल गल जालाबाय थानायखोरा Thank you गासिबो अन थाजोबनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर
गैया खोमालै माबा सैगासिनोलै एंगाङा गाबगांलाबाय थायो ओंखायनो मुटसो होदां 5 मिनिट थाबावनोसै अनलि दोनसैबो ओमफ्राय बारा गोबाव दोनलाला खोनादों दा लोगोफोर थर' देलाबायथों
बाय खालामदो लोगोफोर बाय खालामदो दोननोसै आं नोंसो जानोसै थेंक इउ फानि मेम जोबजासे सापर्ट होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर गासैनिसिमबो गासै लोगोफोरनिसिम रोजा रोजा साबायखर आं गैयाबाबो एकदमबारे सापर्ट होबाय आरोना बिसोरो थाथारनो मोनाबाबो